नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनैहाय 2024 नि 7 डिसेम्बर सनिबार दिनैहाय जोंनि नैबे फाग्लिगाटोन पिकनिक स्पटआ बेखेवबाय। दा आं बेखौनो बुङो दा मोजाङै थांथोंसै। दा आंबो बाहाय बाहागो लानानै जोबोद मोजां मोनबाय आरो लोगोसे नोंथांमोना बाहाय फैनो हागोन, रंजानो हागोन आरो लोगोसे बाहाय गोबां बुस्थुफोर बेरायफैनो हागोन नोंथांमोना। बहुत बुस्थु दङ आरो आं बेखौनो होनो बिदि मोजां आरो गोथार खामानिखौ गावनि आखाइजों खालामनो मोनोबा जोबोद मोजां मोनो, जोबोद गोजोननाय मोनो। आरो आङो माखासे कमिटिनि मानसिखौ बुंनो सानो दे नोंथांमोना जे थांखि लादों, जे मिजिं लादों बे मोजाङै जाफुंथोंसै बेखौनो आं खावलायो। गोजोन्थों। रायमना लांगुरनि बानजायनायाव फाग्लिगाटोन पिकनिक स्पट बेखेवनाय बे रायमना नेसनेल पार्क नियारेस्ट बे खोला जागोन। थांनाय बोसोराव जितु बन्द जादों बेनि आगोल बोसोराव अपेनिं खालामदों, रि अपेनिं खालामफिनदों। गोबां माने दावबायारि लावखार ओंखाम जाग्रा बा इन्टारटेनमेन्ट खालामग्राफ्रा आन्दायदों। नाथायबा देग्लाय थरलि सरकारजों सावरायनानै बाव जाहाथे जोंनाव रेभिनिउ फैयो आरो बेकार समस्या सल्भ जायो आरो जाय बिथांमोना बोसोर गोदानखौ बरायनो आरो इन्जयमेन्ट खालामनो फैगोन भाई बिथांमोना मोजाङैनो पिकनिकखौ जाफैनो हागोन। आरो आं सानो बाव जिहेतु नेचारेल जोंनि जायगायाव खोब नेचारेल बाव आं कमिटिखौ खावलायगोन कमिटिया जाहाथे एसे आब्रुथि जायो, डिसिप्लिन जायो आरो कपारेसन खालामो। अब्लानो जोंनि गेजेराव गोबां गुबुन बे पिकनिक इन्टारटेनमेन्ट खालामग्राबा बाव फैगोन। दा नोंखायनो आं सानो दिनै बेखेवनानै आंबो खोब गोजोननाय मोन्दों। जोंनि गेजेराव फ्राय बयबो लुगैयो जे इन्जयमेन्ट खालामनो आरो गोदान बोसोरखौ बरायनो आरो बेयाव बयबो फैयो। दा बेखौ फैनायाव बिथांमोना जाहाथे मोजाङै जालांनो हाथों आरो बे ओनसोलाव सान्थि फैथों आरो बेनि गेजेरजोंनो जाहाथे जोंबो माबा मोनसे मेसेज मोजां जाहाथे होनो हायो जे जोंनाव जे मोजां पिकनिक स्पट दं, बे नेचारेल आरो बे आर्टिफिसियेल नङा, बे जाहाथे सारा माने आसाम बा नेसनेलाव मोनथियो। आं बेखौनो आसा खालामो आरो दिनै बेखेवखांनायनि उनाव स्टार्टआ दिनैनिफ्रायनो हयथ'बा पिकनिक स्पटआ जासिगोन। पिकनिक रंजानायनि मुङाव गोबाङा फेग्रा मुवा बायनाय जाबाय, लामायाव एक्सिडेन्ट माबा माबि बेखौ लानानै ना बे एसे ओरैनोबाबो स्टेट गभर्नमेन्ट आरो जोंनि बिटिआर सरकारा SOP मोनसे दिरुनगोन आरो आजिखालि एफाराब माबा नङा, बयबो एसे कन्ट्रलाव थायो। बेफोर एक्सिडेन्ट जिनिसाथ' लोंब्लाल' जायो बे नङा, बे माने मोनसे जानांगौ दंबा जायो। खिन्थु एसे बेबो जायो न' डाउट। बे गोदान बोसोर फैदों होननानै जों एसे गोसोफोरखौ हगारसारो जाहाथे एबार बिदि रावबो गोसो हगारसारा, कनसियासलि जायो पिकनिकफोरखौ आरो मोजां जानानै गावखौ रैखाथि दोनो।